बिटिआरनि लाइमोनफोरजों लोगोसे सनितपुर बिश्वनाथ गहपुर हालामनि लाइमोनफोरनि थाखाय जोबोरैनो गोजोनथाव खौरां। बिटिआरआव साख्रि ओंखारदों। गासै 420 साख्रिनि लांदां मासि ओंखारदों। गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय बिटिआर सरकारा फिन आरोबाव साख्रिनि थिसनथाइ लानो साखाफारा। आरो बे खाबुआ नोंथांनि आखायाव सानबाल'सै। थामहिनबा फैगौ 7 एप्रिलावनो एप्लाइ खालामनायनि जोबथा समसिमा जागोन। पिएनआरडि डिपार्टमेन्टआव मोनफ्रोमबो भिसिडिसिनि थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय गोदानै पस्ट क्रिएट खालामनाय जादों। आरो बे पस्टआनो जाबाय भिसिडिसि सेक्रेटारि आरो बे पस्टखौ सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि लाइमोनफोराबो अनलाइननि गेजेरजों एप्लाइ खालामनो हागोन। नोंथाङा बे साख्रिनि थाखाय जानांगोन डिग्रीखौ आबुं उथ्रिसारनाय आरो साफ्रोमबो बिजाथिफोरा अनलाइननि गेजेरजोंसो एप्लाइ खालामनांगोन। बिनिखायनो जाय बिथांमोना बे साख्रिखौ अनलाइननि गेजेरजों एप्लाइ खालामनो गोसो बिथांमोना www.centralselectionboard.com वेबसाइटआव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन। बे समाव फिन फोरमायबावोदि बिटिआरआव फिन आरोबाव भिसिडिसिआव 420 साख्रिनि लांदां मासि फोसावदों बिटिआर सरकारा। बे साख्रिनि एप्लाइ खालामनायनि अनलाइनआ फैगौ 7 एप्रिलाव जोबथा। आरो बे साख्रिनि थाखाय जानांगोन बिजाथिया आबुं डिग्री उथ्रिनाय। लोगोसे सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि लाइमोनफोराबो बे खाबुखौ मोननो हासिगोन। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, रेडियोलजिस्ट, सार्जारी, डेन्टल, कार्डियोलजी, गैस्ट्रोनोलजी, यूरोलजी, डेन्टल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, ओटी, थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर, आईसीयू आरो एनआईसीयू, पीआईसीयूफोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारी, सी सेक्शंस, गल ब्लाडर स्टोन, किडनी स्टोन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासीजों लोगोसे लेबरेटरी आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन। आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।